थांनाय जुलाइ दाननि जोङो 26 अक्ट'निफ्राय लानानै प्रफेसर लाइस्राम लादु सिं जाय बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर आरो बिथाङा कारापसन केसाव आरो बावहाय माने आसामनि डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन प्लास CM स्पेशल भिजिलेन्स बिथांनि सायाव केस इनभेस्टिगेशन जानानै बिथाङा अलरेडि गिल्टी जाय मोनसे मोनजानानै दङ। बेजों लोगोसे बिथाङा बिनिखायनो बिथांखौ एरेस्ट खालामनो थांनायनि सिगां बिथाङा हाइकर्टनिफ्राय प्रि एरेस्ट बेल एबा एन्टिसिपेटरि बेल बिथाङा लानानै दं आरो बिनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव बेखौ इउनिभार्सिटिनिफ्राय बोखारनांगौनि थाखाय जों आन्दलन खालामदों आरो बे आन्दलना सोलिगासिनो दङ। नाथाय बिथांखौ दान मोनसे लिभाव दोननानै आसामनि मानगोनां गभर्नर बिथाङा दिनै आरो बेखौ माने अफिस खालामनायनिफ्राय बेखौ गोजानाव दोनाखै। दा बेखायनो जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा कलेज एफिलिएटेड कलेजाव जि सोमावसारनाय लादोंमोन बियो मैया बियो मोनसे माने क'क्राझारसिमावहाय बे जोबथ'नानै दङ। नाथाय जोङो इयुनाव बिथांखौ होखारनांगौनि थाखाय दिनै माने जोङो मोनसे गिदिरथार इउनिभार्सिटियाव आरोबाव मोनसे धरनानि हाबाफारि लागोन, बेखौ जों थाबैनो फोसावगोन। आरो बेजों लोगोसे बिथांनि जि केस जों मिथिगौ बिथांनि केसा माने चार्जशिट रेडि जाबाय आरो बिथाङा थाबैनो जोबथेसालिनि माने सिङाव हाबनांगोन बेखौ जोङो मिथिनो हायो। दा नंखायनो जोङो दिनै बिथांखौ बेबायदि मोनसे गिदिर फसंथानाव सासे काराप्टेड भाइस चेन्सेलरखौ दोनबाय थानाया जोंनि थाखाय मोजां नङा होननानै जोङो बेखौ माने दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि दैखांदों। आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथां आरोबाव आसामनि मानगोनां गभर्नर प्लास बिथाङा इउनिभार्सिटिनि चेन्सेलर बिथांखौबो जोङो खावलायदों जे दिनै बिथाङा गाव मोनसे तदन्त खालामनायनि रिपर्ट बिथाङा दिनै होनो हायाखै। मानोना बिथाङा जि तदन्त खालामदोंमोन बियो मोनसे क्रिमिनेल प्रसिडियर सोलिबाय थानायनि माने उल्थायै बा बिनि पेरेलालि जेबो मोनसे तदन्त बाहाय सोलिनांगौनि जुक्ति गैया आरो बे भेलुलेस। नंखायनो बिथाङा दिनै बिथांनि जे कारापसननि एलिगेसन जेसेबां दङ बाहाय रां जाख्ल'नाय, बावहाय थगायनानै सासे फरायसाखौ स्कलार एडमिसन होनाय आरो बेबायदिनो माने गुबुन गुबुन रोखोमनि बिथाङा जिबायदि माने एडमिनिस्ट्रेसनखौ मोजाङै सामलायनो हायाखै बे गासैबो बिथिङाव बिथांमोना दिनै माने बिनि रिपर्ट बाहाय जेबो होनो हायाखै। खार'ना बे अलरेडि माने एक्युज जानानै दङ, बे अलरेडि गिल्टी जानानै दङ, जायनि सायाव दिनै बिथांनियाव आयेनारि मोनसे राहाजों एक्सन जागोन। नाथाय बिनि समाव बिथाङा बे इउनिभार्सिटियाव थानो मोना आरो बेखौ जोंनि दाबि दङ आरो बेखौ माने बोखारागौ माने जोंनि आन्दलना सोलिलांबाय थागोन।